नै खुमब्राया थाइनै जोंना नाफामा न'आवनो बानायनाय नारजिजों नाफामजों संगोन आरो ना गोरलै खनावलाय सेंग्रा गोरलै जानो एसे लागायनाया जायाखै नै आङो खुमब्रा थिलियावसो दंफैयो आरो ना जोंनि बिल्डिंनि गाहायाव खुमब्रा थाइदों नालाय बेखौ नायफैदों आङो एसे गिदिर देरखो होननानै नै अमा फिसाबो दङ खुमब्राया जोंना जा मोजां मोजाङै थाइनै जानानै दङ मेरला बेना दंबावोसो थाइबावगोन आरो ना बेखौ जाग्रोनायसै माबायदि जायो देग्लायसो फार्स्ट गायजेननाय बे खुमब्राया लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं नै दायो आङो खुमब्रा थिलियावसो दंफैयो आरो ना जोंना नै खुमब्राया जा मोजां मोजां थायनानै दं नै नायदो लोगोफोर नै खुमब्राया थाइनै एसे न'आवनो गायनानै जानोसै होननानै गायदोंमोन आरो ना जानला होबाय नै दा थाइनै थायनानै दं आरो ना खुमब्राया नै होमबा नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंना अमा फिसायाबो एसे देरहांबाय आरो ना बोसोरसे नामावगोन एसे देरनो गिबायनो अमाया आंखौ दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआव आङो मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो आरो ना जोबजासिम नागिरनो आसा थाबाय देलाय नागिरदों नै गोलैबाय खनावलाय एसे खानायाव रं फुना होनांलाय जाबाय लागायनाय जाबाय दे देलायनो नै एसे सेंग्रा गोरलै जानोनो र' दे खानायानो बारा मोनाखै बेखौनो फुननो नागिरो ओरै जालाय ओरै एसे मोनदों आरो ना बेखौनो एसे फुनजाबाय नै बारा मोनखायाखै सा सायावल' नुजादों नायखो र' नायखो ओरै गंजोलाय ओरै गंसे जासिगोन नै दायो जाबाय आरो ना लोगोफोर नायलाय र' माबायदि जादों नायनि नै दायो नारजिजों नाफामजों संगोन आरो ना बे नारजिखौ रुग्रोनानै लाग्रोखाबाय रुगारनांगौ नङाबा गोखा जायो गोसोम गथ्रानि दायो नै रन्दैखौबो होनांगौ नालाय रन्दैखौ सुगारनानै लाखाबाय आरो ना रन्दै होबा मिलौवो नालाय नै दायो थाव सेरबाय आरो ना ओमफ्राय थाव सेरनानै नारजिखौ हरसै दायो नै सामब्राम सेरबाय ओमफ्राय नारजिखौ होनोसै आरो ना ओमफ्राय नाफामखौ दाहाय गोदौबा हरसै नारजिखौ होना लाग्रोसै नै दायो रन्दैखौ होनानै लानोसै आरो ना दहाय रन्दै सुगारनानै दोनखादोंमोन दायो रन्दै होबाय आरो ना रन्दैखौ होनानै लाबाय नै रन्दै होबाय नै मिलौनायनि बिराद गोथाव जाखासिगोन साग्लिबाय नै दायो नाफामा नै दायो नाफाम होनोसै जोंना नाफामा न'आवनो बानायनाय बिखुनजो बानायदों आरो ना दायो नाफाम होनोसै गोदौआखै नै दायो नाफामखौ हरसै आरो ना गोदौबा नाफामखौ एरख'नोसै आरो ना सामससेयानो थोगोनदां ना सामसनै जाबाय न'नि बानायनाय ना गोथाव जाथारगोन जाबायदां दै हरग्रोदों एसे होबावनोसै आं नारजिया एसे रुयाखै नालाय खारै होनानै एसे साबाय आरो ना होमबानो एसे गोदौ होबानो मोनसिगोन ओमफ्राय नै दायो नारजि ओंख्रिया मोनबाय नै गोदौबाय जा मोजां गेब्लेखाबाय दुन्दिया हरबानो साखिनानै खांनोसै आरो ना आं साखिनायग्रोसै दे लोगोफोर साखिनायना गोथाव जाबाय आरो ना नै दायो आरो थास' सेबावबाय आरो ना न'नि थास' बियो जा गोथाव जाखायो ना थथाजों थास'जों संनोसै रुखानानै लादों नालाय थास'खौ नै दायो ना एवनानै होसनबाय दे नायलांबाय थादो लोगोफोर थास' ओंख्रिया मारै जाखो नायनोसै नै दायो जा मोजां गोदौखाबाय संख्रिबो नांखाबाय आरो ना साखिखांखाबाय बे दा आङो बन्द' खालामसै जासिगोन दा थोनाय नङा दे होमबा